हेलौ नोंथां खोनादों नै जों दा साहा बागानावसो दंफैयो बेथ'लै नोंथां थांनोलाय सानदोंमोन माथो दासान्दि आसामाव खालि बन्द' दे नोंथां दे जिखुनु जाया बन्द'आ माब्ला बानायसै बन्द' जोबबा जों थांनोसै जिखुनु जाया मा जायो नै कम्पानिनिफ्राय फन हरदोंमोन माला खाहैयो होननानै बेनोथ'लै बिलाइफ्राबो लावबायमोन बे बन्द' समाव जों मालाय बोरै हरनो हायोलाय औलै नोंथां बे बन्द' जों मालाय माथो खालामबावनो खालि बन्द'ल'सै उफाय गैया माथो खालामनो थौ बायदि नायनानै थांसै थ' Lwgwpwr jawalo लोंग्रायाव आं दं जेबो सिन्था खालामनांगौ गैया बेयाव बस माथो सानफ्रामबो लोंनाय जाला जाथारबायब्रा आखाइफ्राव थाइसेबो थाखा फैसाफ्रानो थाथारला माथो मा सिन्था आं दंना बेसां लोंनो नोंसोरलाय जेबो सिन्था गैया र' माथो थाइसेबो थाखा फैसा गैथारला आखाइयावलाय रायजानाय जाबाय दं मालिकफोरासो दाबि दावा खालामनांसिगोन नामा बस हाब आदा बुसाव नों थिग बाथ्राखौनो बुंथारबायलै आदा बुसाव मालिकनाव दाबिनांसिगोन बे साहा बागान मालिकनाव दाबिसिगोन बस मा बुङो लागाव थु दानो लायनांगौ नाम्बार दं नामा सोरनावबा बिसिनि सालाफ्रा जोंखौ सिनायला बिसोर थाखा फैसानि मालिक जानायखाय नाम्बारा आंनाव दंमोनलै बस रायलायनो नामा र' फन हरनि नै हमबाय बस हेलौ साहा बागाननि मालिक दा आंखौ सिनायबाय दिग्लिनि बुनाय आं जोंखौ सिनायलाना थाखा फैसानि मालिक जानायखाय जोंनो बे मासनि 10 थारिखआव 4 लाख रां नांगौ नङाब्ला बाथ्राया मोजां जानाय नङा मेनेजार बाबु गासिबो जाजोब्बाय न फना गोलैगोन बस गोलैगोन लासै लासै थाबाय थ' बस नों बाजै बिबारिखौ बावखो ना माखो नों बाजैखौ बावनो हायो नामा जाम्बा खावनानै बावलायगोन आं बेखौ हेलौ आदा जोंनि नैबे दावलु दखाननि सेराव थानाय द्रगर रांखौ लानानै फैदो जों थांगासिनो दं जोंबो थांगासिनो दङ
Malah थिगैनो दंजोबो ना? थिगैनो दं। Thir गिखांदां गांलाब गांथाब हरखाबाय बस। लागाव आसोलफोर मा जोबदों? लागाय लोंसि मा जोबनो थांदों जोंनावलाय? लाथ' आं ओरै थांनानै फैग्रोनो। दे थां। बसआ माथो दाबो फैदियाब्रा? अबेबासो थांखो नामाखै बेलाय? बोरैबा जानांगौबा बस टस मोनथिनांगौ आरोलै बोस्लाजोबनांगौ। लागाव खानांगौलै बस टस। लागाव नांगौ। एद नै सोरबा गाख्रबदों। लागावनांगौ थु। एद बेथ' बसनि टफिसोलै। जालालै